जों सासे गुरुनि नामखौ रायखांनांगोन जायखौ प्रबाद पुरुष होनना बुङो असमियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनि हारिमुआव बाहागो लाफैनाय मोसाखावरि नोंथांमोन दिनै जिहेतु गोथार 14 नभेम्बर बे 14 नभेम्बर सायाव जोंनि मानगोनां बेखेवगिरिया बिनि जिथु जारिमिन बेखौ जोंनो बेखेवना होलांबाय आरो बेयाव थख' थख'यै जोंनो जिथु बर' थुनलाइनि जोनोम जानायनि आरो दा मा मावबाय थादों बेनि सायाव गोबां बाथ्रा बुंलांबाय। आं नैबेखौसो बुंनो नागिरदों बे 1900 जौथाइनि सिगां बाहागोआव जोंनि बर' हारिनि जिथु थामोन्था जिथु अबस्था खोब गाज्रिमोन। जोंनि जिबिलाक समस्याफोर दंमोन जेंनाफोर दंमोन बेराफारफ्रोमबो जों नाख्रेबजानायमोन। बिदि समावनो जों सासे गुरुनि नामखौ रायखांनांगोन जायखौ प्रबाद पुरुष होनना बुङो असमियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनि गेजेराव समाज फोसाबनायजों लोगोसे सोलोंथाइ आरो राजखान्थि बिथिङाव सांग्रांथि लाबोनो नाजादोंमोन। बिथाङा नाजाजेनदोंमोन बर'फोरनि गेजेराव। जों बिथांखौ दिनैनि दिनाव बेखौ गोसोखांनांगोन। आरो बेजों लोगोसे जितु रुपनाथ ब्रह्म, सतीश चन्द्र बसुमतारी, चरण नार्जारी, मदाराम ब्रह्म जेब्ला गोबां गेदेमाफ्रा जोंनि समाजखान्थि रांखान्थि जोंनि राव थुनलाइ रैखाथिनि थाखाय बिथांमोना गोबां खामानि मावदोंमोन। थिग बिदिनो बर' थुनलाइयाबो 1952 मायथाइनि दिनैनि सानाव 14 नभेम्बराव जोनोम मोनदोंमोन। जोनोम जाजेननायनिफ्रायनो बे आफादा बर' राव थुनलाइखौ फेहेरनाय आरो फोसावनायनि जि नारा नाथा नाजाबाय थानायनि जाहोनाव दिनै बे रावा इउनिभार्सिटि लेभेलसिम मोनहैबाय। इउनिभार्सिटियाव जों फरायनो मोनबाय। दिनै बे रावा गोबां इउनिभार्सिटियाव बाहायजाबाय। दिल्ली इउनिभार्सिटियाव बाहायजाबाय, गुवाहाटी इउनिभार्सिटि, डिब्रुगड़ इउनिभार्सिटि, दा सिलचर इउनिभार्सिटियाव बर' बिजोंखौ बाहायनो थाखाय सिन्था सरसा खालामगासिनो दङ। इउनिभार्सिटि लेभेलाव तेजपुर इउनिभार्सिटियाव रायज्लायगासिनो दङ आरो गोबां बिदिनो बाहेरनि जेब्ला इउनिभार्सिटि दं बेफोराव सोसनजोबनायनि थाखाय बेखौ सिन्था सरसा खालामबाय थादों आरो बे खामानिया मावबाय थादों। आरो बिनि बादैबो जिथु जोंना दिनै बड'फानि मुंखौ जों गोसोखांनांगोन। जिथु जोंनि बर' समाजनि गेजेराव राजखान्थि भाबै सांग्रांथि लाबोनायनि जिथु सोमावसारनायनि जिथु लामा दिन्थिगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव संकसनिफ्राय सदियासिम जिथु आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि जिथु सोमावसारदोंमोन बे सोमावसारनायनि जाहोनावनो दिनै गोबां फिथाइ मोनदों। जोङो बे स्टेप बाय स्टेप दावगादों। दा दिनै जिहेतु आइजो अनसाय आफादनिबो दिनै बेयाव 14थि जिथु कनफारेन्स खुंफा जादों। दा आइजो आफादाबो दाजेननायनिफ्रायनो जोंनि जिबिलाक सोमावसारनाय जिबिलाक हारि जौगाथायनायनि खामानि समाज फोसाबनायनि खामानि गुबुन गुबुन बिथिङाव मोनफ्रोमबो बिथिङाव आइजोफ्रा जोंखौ मदद होबोदों। आन्दलनावनो जा गुबुन गुबुन हाबा खामानियावनो जा सोब हाबाफारियाव आइजो अनसाय आफादा जोंजों बाहागो लाबोबाय थादों। जायनि जाहोनाव नोंथांमोना मिथिगौ जे गोबां जोहोलावफोर मुंख्लं जानायनि उनाव गोबां आइजोफ्रा जिनाहारि खालामजानायनि उनाव गोबाङा पुलिसजों बुख्रेब जानायनि उनाव जोंना मोननै सुक्ति जादोंमोन। गिबियाव बिएसि सुक्ति जाबाय, बिनि उनाव बिटिआर सुक्ति जाबाय। थेवब्लाबो जोंनि जिबिलाक जेंनाफोर बेफोर जेंनाफ्रा जोबनो थाङाखैमोन। बेनिखायनो गोबां आन्दलन जादोंमोन। एनडिपिनि सशस्त्र संग्राम मोनसे जादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा हादोरनि थाखाय सोमावसारदोंमोन। जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादा बेयाव थानाय बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद, एक्सबिएलटि, सारेन्डार एनडिएफबि गुबुन गुबुन आफादखौ लानानै जोंनि राजखान्थि मोनथायनि थाखाय जोंबो सोमावसारदोंमोन। जाय सोमावसारनायनि जाहोनाव थांनाय 2020 मायथाइनि जिथु 27 जानुवारि थामथि बर' गोजोन गोरोबथा जाबाय बिटिआर एकर्ड। बे एकर्ड मथे दा जोंनाव मा मोनबाय? बाहेरायाव मोनसे गावखुंथाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय। बेनि थाखाय आं दिनै जोंथु जिल्लायाव आं जिहेतु बे समाव आफादगिरिमोन बे सोमावसारनाय बेलायाव बर' थुनलाइ आफाद आइजो अनसाय आफादा जिबायदि जोंखौ मदद होबोदों
बेनि थाखाय बे मन्चनिफ्रायनो बे सेगावनो बे सुजुगावनो आंबो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों। जाय हक जों जुदि सिन्था सरसा खालामोबा जोंनि जेब्ला बर'नि समस्याफोर बे समस्याफ्रा जेंनाफ्रा जों दिनै नायदों नोजोर होदों दा बांनायनिख्रुइ बांबोगासिनो दं जेथोफ्रा सुस्रांजानायनि सोलायै बे जेंनाफ्रा बांबोबाय थादों। बे बांबोबाय थानाय बेलायावनो खिन्थु माखासे मानसिफ्रा मा खालामदों दैदेनगिरिफ्रा गावजों गाव हाब्रु सारलायदों। माखासेनि गेजेराव मा जादों गाव गावनि स्वार्थखौ पुरन खालामनो थाखाय पुरन खालामदों आरो माखासे जिब्ला सान्थौगिरि समाज फोसाबगिरि दं जोंनि गेजेराव बिथांमोना खाफालाव हमनानै जेबो मावनो हायाखै सिन्था खालामना दङ। बे जोंनि थाखाय जोबोद गाज्रि लक्षण। दा जियानो जाथों आं बेखायनो बुंदों दिनै जिहेतु बर'नि गिदिर मोनसे खैफोद फैदों खैफोद जागासिनो दङ समस्याफोरखौ दा बुंगोन आङो दा मा जाना थांगासिनो दं। बे समाव आं खावलायगोन बर' थुनलाइ आफादा गार्जेन मोनसे बिबान लानानै पेरेड अर्गेनाइजेसन जिथु आइजो अनसाय आफाद गुबुन गुबुन आफादफ्रा जयै थानानै बेनि थाखाय जुदि थियारि गसंना थायाबा जोंना थारमाने मा जाहैगोन जोंनि अबस्थाया आरो गाज्रिसिन थांगोन होननानै आं सानो थारमाने। दा जाय हक आं गोबां जिल्ला बेरायबाय गोबां जिल्ला बेरायनानै गोबां जायगायाव आं गोबां समस्या मोनदों। समस्यानि बिथोराव जेंनाफोरनि बिथोराव हा हुनि जेंनाया गिबि जोंनि मानसिनि जेब्ला हा हुनि जेंना बे बांसिन दं। नोंथांमोना खोनाबा आसरित मोनगोन दाबो 60% बर' मानसिफ्रा रिजार्भ एरियायाव थायो हा हुनि मोन्थाय गैया। जोंखौ भूमिपुत्र होनना बुङो किन्तु नामाव भूमिपुत्र जोङो किन्तु जोंनि मुङाव हा हुआ गैया। আমাক এনে ভূমিপুত্ৰ বুলি কয় কিন্তু ভূমিবিলাক আমাৰ নামত নাই। কিন্তু ভূমি সমস্যাৰ আমি ভুগি আছো। তেনে बायदेउआ फैबा मोजां खोथा रायलायजागौमोन माखासे खोथा बुंनो हाबावगौमोन जोङो फैयाखै बिथाङा। आरो माखासे जेंनाया मा जाहैबाय दिनैबो जोंनि रिजार्भ एरियायाव थानायखाय गवालपारा बादियाव इलेक्सननि नटिस होदों बङाइगाव बादियाव होदों जोंनि साखाथियाव थानाय जिल्ला लखिमपुर बादियाव जोंनि ट्राइबेल गामिफोरखौ मा होदों इलेक्सननि नटिस होलाबायदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव। आरो मोनसे जाहोना जाहैबाय सोलोंथाइनि। दा गोबां जायगायाव आं बेरायबाय जितु बर' मिडियामनि जितु अबस्था सोलोंथाइनि अबस्था बे खोब गाज्रि। दाख्लै मोनसे कलियाबराव आं मोनसे मिटिं गादोंमोन। कलियाबराव एलपि स्कुल दंमोन गंब्रै गंबासो थिख'ख'यै एमइ स्कुल दंमोन गोजौ फरायसालि दंमोन बर' मिडियामनि एक्सट्रायै। थांनाय बोसोर बे स्कुलनिफ्राय मा जाहैबाय लास्ट मेट्रिक केन्डिडेट स्कुला गैला। बोखांफिननो हायो नामा जों बे नाजानाया जोंनाव थानांगौ। थिग बिदिनो नगाव जिल्लानि गोबां ओनसोलाव बर' मिडियाम स्कुलफ्रा थैलांबाय आरो गवालपारा जिल्लायाव थैबाय कार्बि आंलं बादियाव थैनो थांगासिनो दं गोबां स्कुल। गोबां जायगायाव थारमाने गोबां समस्या थारमाने सोलोंथाइनि सायाव। दा जों बिबान मोननायनि उनाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि आं बिबान मोननायनि उनाव दिनैसिमहालागै आं भारत सरकारनि जितु नखर बिफान हम मिनिस्टार आसाम सरकार जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद सरकारजों जों खनब्रै सावरायबाय। आरो जों जिहेतु सागानगिरि संगठन हिसाबै जितु थामथि बर' गोजोन गोरोबथा जाबाय बेनि दफाफोरखौ जों मावफुंजोबनायखौ जों लुबैयो। किन्तु सरकारनि जेब्ला गोसो बेखौ मावफुंजोबनायनि गोसो गैया सरकार। बेनिखायनो जोङो खौसेथि बर' सुबुं हिसाबै नोंथांमोना ससियेल मिडिया बा पेपार मिडियायाव नायबा मोनगोन हायेस्ट बयनिफ्राय बांसिन जों सरकारखौ सोंखारिदों। आरो गोबाङा बुंनो नागिरो सोंखारिदों हय खौसेथि बर' सुबुं आफादा किन्तु जेबो फिथाइ थायाखै। किन्तु जों बुंगोन जोंनि सोंखारिनायखौ खोनानानै बिथांमोना पेपार मिडियायाव नुनानै भारत सरकारनि हम एफेयार्सनिफ्राय टेलिफनिक भाबै जोंजों डाइरेक्ट कन्टेक्ट जादों आरो टेलिफनाव जोंजों रायज्लायदों आसलते मा जानो थांगासिनो दं आसाम बिटिआर सुक्तिनि जितु दफाफोर बे मा जानो थांगासिनो दं बेखौ सोंदों। आसामनि जितु एडिशनेल चिफ सेक्रेटारि
बिथाङाबो जोंजों फन खालामनानै रायलायदों दा समस्याफ्रा मा जामारदों नोंथांमोन जों अब्लाना थिख' बुंदों दाख्लै जितु 19 तारिख खालि भारत सरकारनि गृह विभाग नखर बिफाननि चिफ सेक्रेटारि पीयूष गोयल आसामनि होम एफेयार्सनि आरो पलिटिकल डिपार्टमेंटनि चिफ सेक्रेटारि नीरज वर्मा पुलिस बिफाननि एडीजीपी हिरेन चंद्र नाथ गोबां प्रिंसिपाल सेक्रेटारि आरो जॉइंट चीफ सेक्रेटारि बिथांमोनजों जों रायलायदों भिडिअ कन्फारेंसिंनि जुगै आरो क'क्राझारनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानगोनां जोंना लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिटिसिनि प्रिंसिपाल सेक्रेटारि बिथांमोना बाहागो लादोंमोन बे बाहागो लानायाव दफाफोरनि सायाव जों रायलायनायाव जों थोंजोङै बुंदों सीमा बारायनायनि खोथाखौ होम मिनिस्टारनाव लांना दोनहरो बे थिग जाबाय बार कार्बि आंलंनि इस्युखौ बुंनो थांबा होम मिनिस्टारनि सायाव लांना दोनहरो आरो माखासे दफा जिबिलाक दफा दङ बिटिसिनि बायजोआव जानो गोनां दा सोलोंथाइ बिफाननि बेखौ बे लिरनो रिपर्ट हरो आसाम सरकारा जों मावगासिनो दं किन्तु खामानिया जाया गिबियाव जों बुंदों 5.3 क्ल'ज बे सावरायनायाव जों बाहागो लाना थोंजोङै बुंदों दा 5.3 क्ल'जनि मथेबा मोनसे आयेन बानायदों भारत सरकारा 2006 मायथाइनि जितु बन आयेन हाग्रा आयेन बे आयेन मथेबा 2005 मायथाइनि 13 डिसेम्बरनि सिगाङाव जेब्ला हाग्रा ओनसोलाव दं बर' ट्राइबेल मानसिफ्रा बे जिखुनु रिजार्भ जा वाइल्ड लाइफआनो जा नेशनेल सेंचुरियानो जा फरेस्ट रिजार्भआनो जा बिनि सिगाङाव थानाय मानसिफ्रा हानि मोनथायखौ मोनजोबदों किन्तु बिनि सोलाय थोंजोङै मा खालामदों जोंनि मानसिफोरखौ दाबो एडमिसन खालामगासिनो दं गुवाहाटी बादियाव खननै खालामबाय जोंनि बर' मानसिखौ इलेक्सन दा गवालपारायाव नटिस होदों होननानै जों खोन्थादों पीयूष गोयलनो अब्लाना थोंजोङै बुंदों पीयूष गोयलआ आसामनि नीरज वर्माखौ डाइरेक्ट कुइसन खालामदों दा नोंथांमोना जेब्ला खामानि मावदों पेपारे कागजेल' नङा प्रेक्टिकेल गैया नङा जुदि प्रेक्टिकेल मावदोंबा मानो गले गले इलेक्सन मानो बेले बेले इलेक्सननि नटिस होबाय थादों आरो बे 2006नि जितु बन आयेन फरेस्ट राइट एक्ट बेखौ मानो भायलेसन खालामबाय थादों सीमा बारायनायाव माखासे क्रिटिकल कन्डिशन दं कार्बि आंलंनि इस्यु दं बे ट्राइबेलफोरनो हा होनायाव मा उसुबिदा दं बेखौ होबानो जायो बे खोथाखौ बुंदों दा गतिके इमिडिएट बे खामानिखौ मावनांगौ आरो चिफ मिनिस्टारजों इन्टारफेयार खालामनानै बेखौनो थाबैनो मावना होनांगौ होननानै बिथाङा आसाम सरकारखौ भारत सरकारनि नखर बिफाननिफ्राय खावलायदों आरो नैबे 6.3 क्ल'ज दं जिहेतु बे 6.3 क्ल'जआव जोंना मोनसे जों बुंदों बैयाव बेसेबां आवगायदों बिनि सायाव चर्चा जादों बेथ' बिटिसिनि बाहेरनि मेन बुस्थु 6.3 क्ल'जआ बे क्ल'जआव लिरनाय दं बे बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय जेसेबांनाखि बर' मिडियामनि स्कुलफोर दङ बे स्कुलखौ बिसेस रेहाय होनानैब्लाबो सरकारिकरण खालामजोबनांगौ किन्तु आसाम सरकारा मा पलिसि लादों स्कुलफोरखौनो सरकारिकरण खालामला प्रभिन्सियेलाइज खालामला बे रावाव जों थोंजोङै बिरोध खालामदों आरो बेखौ जों बुंदों नखर बिफाननि मन्थ्रिखौ जों माबाखौ बुंदों गृह विभागनि जितु चिफ सेक्रेटारि पीयूष गोयल बिथांखौ जों बुंदों जे सार बे दफा मथे 6.3 दफा मथे बर' मिडियाम स्कुलफोरखौ कलेजफोराव थोजासे फोरोंगिरि एपइन्टमेन्ट होनांगौ आरो बर' मिडियामनि स्कुलफोरखौ बिसेस रेहाय होनानै सरकारिकरण खालामजोबनांगौ होनना बुंदों नाथाय फंसे बाथ्रा आसाम सरकारा खुनु स्कुलफोरखौ लाला होननानै मोनसे नटिफिकेसन आउट खालामदों बिदिबा नैबे 6.3 क्ल'ज जितु दङ बे बोरैहाय आवगायनो आरो जितु एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि स्पिरिट जितु दङ बे बोरै आवगायगोन अब्लाना बिथाङा रागा जोंखांदों थारमाने आच्छा सोब खोथाखौ नोंथांमोना मानो बिदि लाबाय थादों आसाम सरकारखौ थोंजोङै बुंदों आरो बिथाङा बुंदों
जे 6.3 क्ल'ज खालामनायाव आसाम सोरखारा मा असुबिदा दं होननायाव नीरज वर्माया फिननाय होदों जे फाइनेंशियल मेटार थाखा फैसा गैया नों आसाम सोरखारनाव बर' मिडियामनि स्कुलफोरखौ लानो गतिके बिथाङा बुंदों इमिडिएट बेखौ चिफ मिनिस्टारजों इन्टारफेयार खालाम आरो आंबो जितु भारत सोरखारनि नखर बिफाननि मन्त्रि अमित शाहजों आंबो थोंजोङै रायलायगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव आच्चा होदों। बेनिखायनो जोंहा मोनसे फोथायनाय दङ बे 6.3 क्ल'जआ हयथ' नैबे एमपि इलेक्शननि सिगां मोनसे प्रसेस जानो हागौ होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं। आरो जों पार्सनेलि खौसेथि बर' सुबुं आफादा बेनि सायाव नखर बिफाननि मन्त्रि अमित शाहनो जों थोंजोङै लाइजाम गांसे लिरदों। बे लाइजामनि फिननायखौ जों मोनथ'वाखै, जोंहा मोनसे आसा दं जों मोनगोन होननानै। आरो नैबे 22 अक्ट'खालि जों दिल्लीयाव थांनानै जितु अमित शाह बिथांखौ जुदि लोगो मोनोब्ला लोगो हमनो नागिरदों, लोगो मोनोबा थोंजोङै जों बे 6.3 क्ल'जनि सायाव बिथांखौ नारसिननानै बाथ्रा बुंगोन आरो जों सरकारखौ बुंगोन जे आसाम सोरखारा जिहेतु स्कुलखौनो प्रभिन्सियेलाइज खालामा, गतिके बेजों खोथा गैया, जोंनि जेसेबांनाखि बर' मिडियामफोर स्कुल दङ बेखौ थारमाने सरकारिकरण खालामजोबनांगौ होननानै जों नारसिनगोन आरो नङाब्ला जोङो बिग्रायफिननाय मोनसे लामा लागोन होनना जों खावलाय। आरो जों बेखौबो बुंगोन 2006 सननि जितु बन आयेन फरेस्ट राइट एक्ट, बे आयेना जुदि कार्यकरि जाजोबागौ माने जाहाथे आसामाव खुनु बर' मानसि बा ट्राइबेल मानसिखौ एडुकेसन खालामनो मोना आरो जुदि खालामोबा बिनि हेंथायै जों सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानै जोङो थारमाने थोंजोङै बुंगोन आरो जों सोमावसारनायबो हाबाफारि लागोन। दा जाय हक दिनै जिहेतु बर' थुनलाइनि मोनसे गोथार जोनोम सान, जिहेतु मोनसे गिदिर उद्देश्य लानानै गोबां खामानि मावबोबाय थादों बर' थुनलाइ आफादा। दा 6.3 क्ल'जनि सायाव गोबां एवारनेस खुंदों जायगा बर' थुनलाइ आफादा। दिनै दिल्ली बादियाव मोनसे 16 नभेम्बर खुंहैदों माबाया बर' थुनलाइ आफादा। खिन्थु आं सानो दिल्लीयाव थारमाने 16 नभेम्बर खुंनानैल' जाला, जोंनि फरायसालिनि समस्या, जोंनि सोलोंथाइनि जेब्लाक समस्या, बेफोरखौ जुदि फोजोबस्रांनोबा दिल्लीयाव धर्नासो जिरायहैनांगौ। जोंनि मथे धर्ना होआबा जों उपाय गैया। जिहेतु जोङो मोनसे आन्दोलनकारि, जिहेतु जों मोनसे जाथि हिसाबै थांना थानो नागिरग्रा जाथि बर'फ्रा, जाथि हिसाबै थांनानै थानाय माने मा? जोङो मानसि हिसाबै थांना थायोबा खामानिफ्रा खोब सहज। नोंहा गाननाय जोमनाया मा दं, नोंना हारिमुआ मा दं, नों मा रायलायगोन, मा गानगोन, मा जागोन, बे नोंनि इस्सा मथे सोलियो। खिन्थु नों मोनसे जाथि हिसाबै जुदि थांनानै थानो नागिरोबा नोंनि गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय हुदा, आसार खान्थिनि हुदा, नोंनि फोथायनाय, नोंनि रावखौ रैखाथिनि थाखाय नोंनि जेब्लाक फोथायनाय बेफोरखौ हमथानो थाखाय नों जुदि संग्राम खालामाबा बे मोनसे जाथिया जाथि मोनसे थांना थानो हाया। गतिके जों जाथि हिसाबै थांना थानोबा संग्रामा जोंनि थाखाय अनिबार्य। दा बर' थुनलाइ आफादा जोनोमनिफ्रायनो जों मोनसे मट'खौ लाबोबाय थादोंमोन, मट'खौ। दा जों फरायगोन बिमानि राव, जों फरायगोन बिमानि रावमोन। आं दहायनो बुंबाय बे रावखौ जों ओरैनो मोनाखै। गोबां मानसिया बुख्रेब जानायनि बादैबो जों 18 जन मानसिखौ मुंख्लं खालामनांदों, जिउ खोमानांदों बे रावखौ मोननो थाखाय। दा गोदानै मोनसे मट' लाबोदों बर' थुनलाइ आफादा। गोदो जों सोलोंगोन बिमानि राव, दा मा जाहैबाय जों फरायगोन बिमानि राव। आगोल गिबियाव मामोन? जों सोलोंगोन बिमानि राव, ओमफ्राय दाना जाहैबाय जों फरायगोन बिमानि राव। खिन्थु दिनैनि स्कुलनि अबस्थाफोरखौ नुयोबा गोसो बायनाय बायदि नुदों बर'फोरखौ। थारमाने गावनि मिडियामनि प्रति आकृष्ट गैया, गथ'फोरखौ फोरोंहरनो नागिरा, बर' मिडियामफ्राव फरायसालिफ्राव थिनहरनो नागिरै अबस्थाफ्रा मा जाहैबाय? सरकारनि माखासे भुल नीति। আমি স্পষ্ট ভাষাত কওঁ যে বড়ো মিডিয়াম স্কুলবিলাকত ছাত্ৰ ছাত্ৰীৰ সংখ্যা কমিছে, তাৰ মূলতে হ'ল চৰকাৰৰ ভুল নীতি।
আজি গুণগত শিক্ষাৰ কাৰণে দীঘলীয়া এটা সংগ্ৰাম কৰি আহিছে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই ইয়াৰ ওপৰত কাম কৰি আহিছে গোলাव सम खामानि मावबाय थादों गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय सायाव खामानि मावनो दुलाराय बर' फरायसा आफाद थेवबो दिनै जाफुङैनि खारना मा सरकारनि दुर्नीति তো গুণগত শিক্ষাৰ আমাৰ কাৰণে অন্তৰায় হৈ থকাৰ মূল কাৰণটো হ'ল চৰকাৰৰ দুৰ্নীতি मानो होनना बुङोब्ला सरकारा मा खालामदों जोंनि बर' मिडियाम स्कुलफोराव थोजासे बिबांनि फोरोंगिरि होआखै पर्याप्त परिमाणे विद्यालयসমূहत बर' मिडियामर विद्यालयসমূहत पर्याप्त परिमाणৰ শিক্ষক নিযুক্তি দিয়া নাই আৰু যিবিলাক बर' मिडियाम स्कुल আছে উচ্চ মাধ্যমিক বিদ্যালয় হওক মজলীয়া বিদ্যালয় হওক প্ৰাথমিক বিদ্যালয় হওক প্ৰায় বিদ্যালয়বিলাকত বড়ো ভাষা নজনা শিক্ষকসকলক নিযুক্তি দিয়াৰ কাৰণে বড়ো মাধ্যমৰ যেটো শিক্ষা নিম্নগামী হৈছে সেইকাৰণে আমি গুণগত শিক্ষা আমি পোৱা উদাহৰণস্বৰূপে আমাৰ সিমেন্ট চাপৰি SBI স্কুল বড়ো ভাষা নজনা 13 জন শিক্ষকৰ ভিতৰত 7 জনে বড়ো ভাষা নাজানে চিনিছেন না বড়ো ৰাও ना फोरोंनो कार्बि आंलंनि जितु आमुलि बे गोजौ फरायसालियाव साब्रैना साबा फोरोंगिरिया थारमाने बर' राव रोङा सोलोंबो नागिरा ओमफ्राय बर' राव फोरोंगिरि माबोरै गुन गोनां सोलोंथाइ जानोबा आरो बिदिनो गोबां जायगायाव दङ दा LP स्कुलफ्राव बर' राव रोङि गोबां जायगायाव दं जोंनि जनायाव दं नोंथांमोननि सिमेन्टआव दङ सारा आसाम नाङैनो दङ दा ना सोलोंथाइया बोरै गुन गोनां जागोन जों गुन गोनां सोलोंथाइ जानोबा बेनिखायनो जोंनि माहारियारि आफादफोरजों लोगोसे जोंनि बिमा बिफा फरायसा आरो जितु सरकारनि नीति बे नीतियाबो शुद्ध जानांगोन होमबासो जों गुन गोनां सोलोंथाइ मोनगोन दा जियानो जाथों आं बारा गोलावखौ बुंनो नागिराखै जिहेतु टाइमाबो एसे लेटलि जाबाय मिथिङा गोबां बुंथिगिरिफोर दङ जों रायलायबाय थादों सोलोंथाइनि सायाव जोंना खावलायनाया बेल' दा जों जिहेतु गोबां समस्या दं बर' मिडियामनि फोरोंगिरिफ्रा बर' राव गोरोंफ्रा गोबां असमिया मिडियामाव खाथिनानै फोरोंहैनानै दङ खिन्थु बिदि थासेयाव राव रोङि फोरोंगिरिफोरखौ जोंनि स्कुलाव थिसनदों आरो बिथांमोनखौ लाबोनो थाखाय जों गोबां प्रसेस होदों आसाम सरकारनि सेक्रेटारियेटआव डिपार्टमेन्टआव शिक्षा विभागनि माबायाव फाइला गोग्लैना दंहैयो 27 जननिया खिन्थु बे खामानिखौ मावा जोंनि खामानिफोरखौ जोंनि सुक्तिफोरखौ बा जोंनि जिल्ला दाबि जोंनि खामानिफोरखौ मावफुंनानै होजोबनायाव आसामनि जितु आमुला অসমৰ जितु आमुला बर'সকলৰ যিবিলাক কাম কাজ বা যিবিলাক সমস্যা সেই সমস্যাসমূহ সমাধান কৰি দিয়াৰ তেওঁলোকে একদম সদিচ্ছা নাই बे हदिस्सा गैयैखायनो जोंनो जितु सेपारेट डाइरेक्टर होबाय बे नामाल' जाना दङ जेबो गैयै जेबो खामानि गैया बे डाइरेक्टरनि सिङाव गंबैसो स्कुल दङ बिनि कुनु लिस्ट गैया बे डिपार्टमेन्टनि सिङाव এই डिपार्टमेन्टৰ তলত जितु सेपारेट डाइरेक्टर তাৰ আণ্ডাৰত কিমানখন স্কুল আছে তাৰ হিচাপ নাই এতিয়ালৈকে কোনো ঠিক নাই কেইজন স্টাফ আছে তাৰ ঠিক নাই साबैसे स्टाफ दङ साबैसे माखौ लानानै खामानि मावगोन बे कुनु गरन्थ गैया बे मोनसे नामाल' दङ बे मोनसे जिर' बिराद गिदिर जिर' जाना दं शून्य दा बेखायनो जों खावलायदों जोंनि मानगोनां फोरोंगिरिफोरखौ आं खावलायदों दिनै जितु डिअ बायद'आ बेयाव आलासि हिसाबै लेंहरजादोंमोन बिथाङा फैबा माखासे जों समस्याफोरखौ रायलायबावनो हागौमोन बुंनो हागौमोन जोंनि जिल्लानि जेब्ला सोलोंथाइनि समस्याफोर दङ मा लेभेलाव बोरै सुस्रांनो हायो बेखौ जों रोखा रोखा सावरायनानै बिथांखौ जों प्रेसार होनो हागौमोन दाख्लै जोङो 6.3 क्ल'जनि सायाव खामानि मावनाय साम जैन डाइरेक्टरखौ जों बोखारनो होदों जों स्पष्ट बुंदों आरो फिउस गैलाबो बिथांखौ बुंदों बे खामानिनि मानसि नङा बेखौ बोखार होनानै जोंनि डिमान्ड मथे पार्थ प्रतिम बरुवाखौ गोदान डाइरेक्टर खाथिदों बे 6.3 क्ल'जनि सायाव खामानि मावो दा डाइरेक्टरा सोलायबाय
आरो जुदि होम मिनिस्टारा दायित्व एसे लायोबा आसाम सोरखारा एसे दायित्व लायोबा हयथ' जोंनि सरकारि स्कुलफ्रा सरकारि जागोन ना जागोनसो फोथायनाय दं। बेनिखायनो मा जायफ्रा भेन्सार स्कुलाव दङ बिथांमोनहा गोसो बायनोथ' नाङा, जि आगोलनिफ्राय खाथिना दं बे सिस्टेमखौ लाखिबाय था। जेब्ला लानाय समाव जुदि बेयाव जुदि फरायसायानो रावबो थायाबा, थान्थिक गैयाबा, उनाव थारमाने सोरखौ जों दुसि मोनसे सिस्टेमथ' थानांबाय। गतिके बेखौ आं खावलायदों दा जारो जोंनि फोरोंगिरिफ्रा मोनसे सिबिनाय गोसो लाना जों खामानि मावनांगौ। जेसेबांनाखि फोरोंगिरिफोर दङ गासैबो सिबिनाय गोसो लाना खामानि मावनांगौ आंनिफ्राय खावलायदों। मानो होनना बुङोबा गुन गोनां सोलोंथाइ बा सोलोंथाइनि बिथिङाव जुदि मोजां खामानि मावनांगौबा जोंनि जेब्ला गोदानै साख्रि मोनबाय जायफोर फोरोंगिरि महरै खामानि मावनानै दं बिथांमोना गोसो गोथारै सिबिनाय गोसो लाना खामानि मावो। তা যিমাননাকি আমার শিক্ষক বা শিক্ষয়িত্রীসকল আছে কলেজৰ প্ৰবক্তাসকল আছে, আমি এটা সেৱা মনোভাৱ লৈ কাম কৰিব লাগিব। যদি গুণগত শিক্ষা দিব লগা হয় তাহলে সাसे फोरोंगिरिया बुंदों बे बायदेवा बिराद स्ट्रिक्ट, आजिखालि स्कुलखौ गारनो हाया। बायदेव बोले बहुत स्ट्रिक्ट, धेमाजी जिअ कविता देखा पाइबा তে বিদ্যালয়খনে এৰি যাব নোৱাৰে। তে বাইদেউ স্ত্ৰীক কৰাৰ কাৰণে সেৱা দি আছে নে নিজস্ব এটা সেৱা দিবলৈ মনোভাৱ নাই নেকি? মই অলপতে কোৱা নাই কথা, মই নাম নকওঁ, आं नामखौ बुङा सोर फोरोंगिरिया बुंदों थारमाने क्लास खालामबाय बायदेवा स्ट्रिक्टखायसो क्लास खालामदों। बायदेव गैयाबा थारमाने क्लास खालामा थारमाने बायदेवा जुदि सोलायनानै बेलेग फैयोब्ला क्लासा जानाय नङा। दा जियानो जाथों जियानो हक आं एसे सुंनो नागिरबाय। जियानो जाथों आसाम बादि मोनसे रायजोआव गुबुन गुबुन जिथु हारि माहारि दङ, बे हारि माहारिनि राव हारिमुफ्रा जोंनि फोथायनाया बेनो। बे राव हारिमु फोथायनाय गासिबो जिथु थांनानै थाब्लासो जोंनि जिथु गोरोबलायनाय बे जागोन। आरो बेयाव प्रतिटु जाथि जनगोष्ठीनि जिथु राव हारिमु फोथायनाय जों बेखौ गावजों गाव सन्मान होलायनो रोंनांगोन। অসমত যেহেতু ক্ষুদ্র ক্ষুদ্র বহুতো জাতি জনগোষ্ঠী আছে, এই জাতি জনগোষ্ঠীসমূহৰ যিটো জাতীয় সত্তা বা যিটো জাতীয় চেতনা সেইবিলাক সন্মান জনায় আৰু প্ৰতিটো জাতি জনগোষ্ঠীৰ কলা সংস্কৃতি ভাষা পৰম্পৰা পৰস্পৰে যদি সন্মান জনায় তেতিয়াহে আমাৰ মাজত সম্বন্ধ গঢ়িব পাৰিব। আৰু আমি ভাবোঁ তেতিয়াহে অসমত শান্তি এটা প্ৰতিষ্ঠা হ'ব। आं जोबनायाव जिहेतु गोदानै मोनसे आइजो आफादबो दाबाय, दिनै कमिटि मोनसे दाबाय नङा होमबा। जिहेतु जों गोदोनिफ्रायनो धेमाजि जिल्लायाव गुबुन गुबुन आफादफोरजों जों ज' ज' थालायनानै खामानि मावदों। दा इयुनावबो जाहाथे जेसेबांखि खैफोदफोर फैयाथों जेंनाफोर फैयाथों बे जेंनाफोरखौ सुस्रांनायाव जाहाथे जोङो ज' ज' थालायनो हायो, ज' ज' खामानि मावलायनो हायो, बेखौ आफादफोरनि गेजेराव आं खावलायदों। बिसेसकै बे रलखौ बर' थुनलाइ आफादा जोंना लानांगौ। बर' थुनलाइ आफादा जिहेतु जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे पेरेन्ट अर्गेनाइजेसन हिसाबै जातिनि जेब्ला समस्या जेंना जेथोफोर दङ, जिहेतु बर' थुनलाइ आफादा खिन्थु रावनि सायावल' खामानि मावबा रावनि बादैबो समाज फोसाबनाय, समाज जौगानाय, रांखान्थि बाबै दावगानाय दा गुबुन गुबुन बिथिङाव गोबां खामानि मावबोदों बर' थुनलाइ आफादा। थिग बिदिनो आइजो अनसाय आफादाबो गायसनजेननायनिफ्रायनो बर' हारिनि गेजेराव आइजोफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनाय, समाज फोसाबनाय, गुबुन गुबुन जेब्ला जोंनि दाबि दावा जेब्ला आन्दोलनफोर जादों बेयाव ज'यै बाहागो लाफैनानै बे दिनैनि अबस्थायाव जों फैदों। इयुनहालागैबो जाहाथे जों ज' थानो हायो बेनि थाखाय आं गासैबो आफादफोरनिसिम खावलायबाय। आरो जोबनायाव आं बयनिसिमबो आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै दिनैनि आंनि जिथु बिबुंथि बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों।